ग्रीन बड'लेण्ड जागोन साइन्टिस्टफोर दंखाजोबो जोंनियाव माने रावनिफ्राय मा डिपार्टमेन्टनिफ्राय एग्रिकालचारनिफ्राय बिटिआरनि मा देखायगोन सलार दं ड्रिप इरिगेसन जाबाय ड्रिप इरिगेसन ओमफ्राय नैबे जाबाय हर्टिकालचार नैबे ड्रागन फ्रुट ड्रागन बिफां दं बानलु बिफां दं ओमफ्राय जुखाम बै बिफाङा जाहैबाय माबा कक'आ चक्लेट जाग्रा आरो बे जाबाय सानफ्लावार केपसिकाम टमेट' बे जाबाय माबा हाइब्रिद भेराइटि नैबे बानलुआ लकेल भेराइटि सुजुमुखिया बिराद मोजां जादों बेखौ देखायनानै मा बुंनो सानो रायजो राजाफोरनो सार रायजो राजाफोरनो माने बेबायदि लायोब्ला थारमाने दानि अखानि बोथोरा ओरैबायदि चेन्ज जाबोबाय गोदो अखाखौ जों जेरै मोनो आबाद मावनाय समाव जों मोनोमोन दा अखा गैयिनि थाखाय बेफोरबायदि सलार बाहायोब्ला होमब्ला जोङो सलार बाहायनानै बिदि जुदि ड्रिप इरिगेसननि पाइप बाहायोब्ला बेवहाय माने आबादा मोजां जायो माने दैया नस्थ' जाया माने दा मोनसे प्रधान मन्त्रि कृषि सन्चय योजना दं माने फार ड्रप्स मर क्रप्स थारमाने जों दैया जोंना मिस इउस जानाङा माने ओरैनो हरलाबायोब्ला जोंना आबाद गैयैयावबो माने दैया थांगोन आरोखि दैनि भेलुआ ओरैबायदि जाबोबाय माने दैया माने गाहायनिफ्राय गाहायसिम थांबाय आरोखि दैखौ मोननांगौआ बिराद गोब्राब जानानै फैबाय आरोखि दा बेखायनो बेफोरबायदि बे ड्रिप इरिगेसननि सिस्टेमजों जोङो माने बिफां टु प्लेनाव जोङो दैखौ जों लांनो हायो आरोखि दा बे जोंनिफ्राय आरो बेफोर माने जोबोर खम 80% साबसिडि बिराद खम रेटआवनो जों फार्मारफोरनो होगासिनो दं जायफोर आबादारिफ्रा गोसो गोनां बिसोर बेहाय माने एप्लाइ खालामनानै बेखौ माने मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो बिराद मोजां सार आरो नैबे जाबाय जिर' टिलेज पटेट' काल्टिभेसन माने प्लेन्टिं मेथड थारमाने बेखौ हालेवलायनांला थारमाने माइखौ जेब्ला हाबाय माइ हानानैथ' हाया एसे गुरै जायो बे समाव माने बे नाराखौ हास'दो नाराखौ हास'नानै बेवहाय माने FOIM माने फार्म यार्ड मेनुर माने गोबोरखि हासारखौ बेबायदिखौ माने होलांदो जेनेबा हायोब्ला आधा केजिसोफोर होदो पसिसफोर होदो दाना बेवहाय नोङो आलुखौ दरफा होलांदो आरोखि दाना दरफा होलांनानै दानिया बेवहाय नोङो माबाबाय बे जिगाबखौ जोङो 15 to 20 सेन्टिमिटार रोजा होदो 15 to रोजाया खोबसिननानै बे मालसिं खोबनाय जोंबायदि इंराजियाव बेखौ मालसिं होनबाय बर'आव बेखौ खोबनाय होनबाय स्ट्र' जिगाबजों खोबबाय जोङो माने खोबोब्ला बाहाय साननि एरिया डाइरेक्ट नांनो हाला आलुआव दानि बे जिर' टिलेजआव बे खोब मोजां आरोखि माने बिराद मोजां सार नाथाय फंसे खोथा नोंथांमोना बिराद मोजां खामानि मावदों जों बेफोरबायदि मावनो हायोबा जोंनि जायगाया जोंनि बड'लेण्डआनो बिराद उन्नति जागोन पान्जाबफोरबायदि जागोन दा जोंनि रायजो राजा गरिब गुन्द्रा गामियाव थाग्रा सुबुंफोरा बेफोर सुबिदाखौ मोननो थाखाय जों मा मावनाया मोजां बेखौथ' जोंनि डिपार्टमेन्टजों जों माने जगाजग लायोब्ला जोङो माखासे टेकनिकेल थायो बेवहाय बेसेबां हासार होनांगौ मा खालामनांगौ जों बेखौ जोङो जुदि बै फार्मारा जुदि आबादारिया जुदि माबानि मिथिनो लुबैयोब्ला जों बेखौ माने डिटेल्सै जों खिथाजोबो आरोखि माने जों फिल्ड लेभेलजों हक अफिसार लेभेलजों हक माने फिल्ड लेभेलनि हायाब्ला अफिसारफोरनाव आरो साइन्टिस्टफोर दंखाजोबो जोंनियाव माने एग्रिकालचार सेक्सनाव बिराद मानसि दंखाजोबखायो आरोखि अलरेडि माने मावनो गोसो जानाय बेबायदि आबादारि नांगौ आरो सारा बिराद मोजां बुंनानै होबाय रायजो राजाफोरनि सांग्रांथि नांगौ रायजो राजाफोरा सांग्रांथि नङिनि थाखायनो जों बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हाया दा बिदिबा लोगोफोर जोंथ' गासिबो आबाद मावनानै जाग्रा नैबे सारमोनहानो बिराद मोजां फोरमायबाय बिसिनि अफिसाव फैनो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बिसिनि आइडियाखौ लानानै जों आबाद मावनानै जानो हागोन आरो बेनि उनावसो जों नुगोन जोंनि बड'लेण्ड गेरेमसा बड'लेण्ड ना सार ग्रिन बड'लेण्ड जागोन थेंक इउ सार थेंक इउ भेरि गुड जोंनि बर'फ्राथ' जानो आन्थाल' गायो दासो सासे सानै बेबायदि कमार्शियेल बेबायदि नोजोरजों दासो आबाद खालामहांदोंसो आरो सोलोंनाय बायदिसो खिन्थु बिराद लेट जायो जों दस्राफोरनि तुलनायाव जायनि थाखाय दाम मोनाबा मा लाब होनना बुङो जों बेबायदि ओंखायनो नोंथांमोनाबो बुं अफिसारफोरखौ जोंखौबोथ' बहाबा लां होननानै ना थ' जोंखौ बेंगलाव लां होननानै
थ' जोंखौ बिहारावलाय आलु आबादखौ नायनि साप'ज थ' उमुक स्टेटआव लां जोंखौ जों मा मावनो लुबैयो आरो बेखौ होननानै बबे स्टेटआव दा बेनि सायाव गुरुत्त' होगासिनो दं नोंसोरबो अफिसारफोरखौ बोसोराव बारा नङाबो 10 जन 20 जनसो लांनायनि बेब'स्था खालाम नङा होमबा थ' बेबायदि जों बुंलायोबा अब्लाना जोङो आबादारि हिसाबै जाफुंसार जों जानो हागोन पान्जाबनि खोथा खोनायो जों हारियानानि खोथा खोनायो जों बे आबादारिफ्रा बोरै बोरै नङा होमबा कौटि कौटि थाखानि मालिक बिसोर माबादि आबादारि बिसोरलाय जोंबोथ' जानो हायोना कौटि नङा जों लाखआव थांनि नङा होमबा थ' बेबायदि जेन' जोंनि गेजेराव बेबायदि कमिउनिकेसना जेराव थायो बेखौ आं खावलायदों आं गोबाव थानो लुबैबाबो थानो हानाय नङा पान्जाब आफादनि आं मासिगिरि जानानै दंखायो गुबुन गुबुन मिथिं दङ हम मिनिस्ट्रिनि मानसिफोर फैदों बिथांमोनजों मिथिं दं थ' आङो साबायखर बावदों नोंथांमोना बाहागो लाफैनायनि दिनै जागायजेननाय आरो जि सानथाम हाबाफारि दङ बे हाबाफारियाव जेरैबायदि स्टलफोर होनाय जाबाय बा जे प्रग्रामफोर दङ बाहाय अननानै बयबो जेन' बाहागो लायो बेखौ आं खावलायदों এই যে কনফারেন্স এইটো অলপ এবাৰ স্পেচিয়েল এটা কনফারেন্স তো ইয়াত আমাৰ হোম মিনিষ্টাৰ আহিব একে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ কাৰণে ভাল এটা মেছেজ বাৰ্তা এটা তেওঁ লৈ আহি আছে গতিকে আহক আপোনালোকে সদায় আমাৰ এই অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে এই অঞ্চলৰ শান্তিৰ কাৰণে আমাৰ বিটিআৰ একৰ্ডৰ লগত যিমানবিলাক ক্ল'জ আছিল ক্ল'জ ইমপ্লিমেণ্টেশ্যন কৰাৰ কাৰণে আমাৰ ভাৰত চৰকাৰে লাগি আছে আমি সকলোৱে জানো 125th কনষ্টিটিউশ্যন এমেণ্ডমেণ্ট হ'বলৈ গৈ আছে এই পাৰ্লামেণ্ট ছেশ্যনত এইটো হোৱাৰ লগে লগে আমাৰ যেনেকৈ পঞ্চায়তত যি ধৰণৰ পইচা আহে আমাৰ ইয়াত VCDCটো নাহে ফাইনেন্স কমিশনৰ পইচা যদি আহিব লাগে তেতিয়াহ'লে ইলেক্টেড বডি হ'ব লাগে এতিয়া আমাৰ VCDC ইলেক্টেড বডি নহয় কিন্তু পঞ্চায়ত ইলেক্টেড বডি হয় আমাৰ তো সেইকাৰণে এই এমেণ্ডমেণ্ট অহাৰ লগে লগে ফাইনেন্স কমিশনৰ পইচাও আমাৰ ইয়াত আহি যাব তেতিয়াহ'লে আমাৰ VCDCবিলাকে সুবিধা বেছি পাব VCDC চৰকাৰৰ পৰা চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ পৰা ফাইনেন্স কমিশনৰ পইচা আহিব আৰু এইবাৰ আমাৰ 6 শিডিউল কাউন্সিলবিলাকক ডাইৰেক্ট ফাইনেন্স দিয়া হ'ব ফাইনেন্সৰ হেৰিটো ডাইৰেক্ট হ'ব তো এইবিলাক সুবিধা আমি পাই যাম গতিকে এই কনফাৰেন্সটো এটা স্পেচিয়েল কনফাৰেন্স অকল ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ কাৰণে এই কনফাৰেন্সটো নহয় এই কনফাৰেন্স আমাৰ সমগ্ৰ বিটিআৰ অঞ্চলৰ সকলো ৰাইজৰ কাৰণে এটা কনফাৰেন্স ইয়াত গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আহিব ভাল এটা বাৰ্তা আমি পাই যাম গতিকে আপোনালোকে অনুসুকক যাব লাগে শুনিব লাগে এইটোৱে মই কামনা কৰোঁ এজ এ চেয়াৰমেন অফ ৰিচিপশ্যন কমিটি মই আপোনালোকৰ জৰিয়তে সকলো ৰাইজক মই আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ रायजो राजाफोरनो माने बेबायदि लायोब्ला थारमाने दानि अखानि बोथोरा ओरैबायदि चेन्ज जाबोबाय गोदो अखाखौ जों जेरै मोनो आबाद मावनाय समाव जों मोनोमोन दा अखा गैयिनि थाखाय बेफोरबायदि सलार बाहायोब्ला होमब्ला जोङो सलार बाहायनानै बिदि जुदि ड्रिप इरिगेसननि पाइप बाहायोब्ला बाहाय माने आबादा मोजां जायो माने दैया नस्थ' जाया माने दा मोनसे प्रधान मन्त्रि कृषि सञ्चय योजना दं माने फार ड्रप्स मर क्रप्स थारमाने जों दैया जोंना मिसइउस जायो माने ओरैनो हरलाबायोब्ला जोंना आबाद गैयैयावबो माने दैया थांगोन आरोखि दैनि भेलुआ ओरैबायदि जाबोबाय माने दैया माने गाहायनिफ्राय गाहायसिमाव थांबाय आरोखि दैखौ मोननांगौआ बिराद गोब्राब जाना फैबाय आरोखि दा बेखायनो बेफोरबायदि बे ड्रिप इरिगेसननि सिस्टेमजों जोङो माने बिफां टु प्लेनाव जोङो दैखौ जों लांनो हायो आरोखि दा बे जोंनिफ्राय आरो बेफोर माने जोबोर खम 80% साबसिडियानो बिराद खम रेटआवनो जों फार्मारफोरनो होगासिनो दं जायफोर आबादारिफ्रा गोसो गोनां बिसोर बेहाय माने एप्लाइ खालामनानै बेखौ माने मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो बिराद मोजां सार आरो नैबे जाबाय जिर' टिलेज पटेट' काल्टिभेसन माने प्लेन्टिं मेथड थारमाने बेखौ हालेवलायनांला थारमाने माइखौ जेब्ला हाबाय माइ हानानै हाया एसे गुरै जायो बे समाव माने बे नाराखौ हास'दो नाराखौ हास'नानै बेवहाय माने FOIM माने फाइन यार्ड मेनुर माने गोबोरखि हासार FOIM हासारखौ बेबायदिखौ माने होलांदो जेनेबा हायोब्ला आधा केजिसोफोर होदो पसिसफोर होदो दाना बेवहाय नोङो आलुखौ दरफा होलांदो आरोखि दाना दरफा होलांनानै दानिया बेवहाय नोङो माबाबाय बे जिगाबखौ जोङो 15 to 20 सेन्टिमिटार रोजा होदो रोजाया खोबसिननानै बे मालसिं खोबनाय जों इंराजियाव बेखौ मालसिं होनबाय बर'आव बेखौ खोबनाय खोबनाय होनबाय
स्ट्र' जिगाबजों खोब्बाय जोङो औ औ माने खोबोब्ला बाहाय साननि रिया डाइरेक्ट नांनो हाला आलुआव दानि बे जिर' टिलेसाव औ बे खोब मोजां आरोखि माने बिराद मोजां सार बेखौथ' जोंनि डिपार्टमेन्टनि जों माने जगाजग लायोब्ला जोङो माखासे टेकनिकेल थायो बावहाय बेसेबां हासार होनांगौ मा खालामनांगौ जों बेखौ जोङो जुदि बै फार्मारा जुदि आबादारिया जुदि माबानि मिथिनो लुबैयोब्ला जों बेखौ माने डिटेल्सआव जों खिथाजोबो आरोखि माने जों फिल्ड लेभेलजों हक अफिसार लेभेलजों हक माने फिल्ड लेभेलनि हायाब्ला अफिसारफोरनाव आरो साइन्टिस्टफोर दंखाजोबो जोंनियाव माने एग्रिकालचार सेक्सनाव बिराद मानसि दंखाजोबखायो आरोखि माने अलरेडि माने मावनो गोसो जानाय बेबायदि जोंनो आबादारि नांगौ आरो सारा बिराद मोजां होनानै बुंनानै होबाय रायजो राजाफोरनि सांग्रांथि नांगौ रायजो राजाफोरा सांग्रांथि नङिनि थाखायनो जों बेफोरबायदि सुबिदाखौ मोननो हाया दा बिदिबा लोगोफोर जोंथ' गासिबो आबाद मावनानै जाग्रा नैबे सारमोनहानो बिराद मोजां फोरमायबाय बिसिनि अफिसाव फैनो हागोन नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै बिसिनि आइडियाखौ लानानै जों आबाद मावनानै जानो हागोन आरो बेनि उनावसो जों नुगोन जोंनि बड'लेण्ड गेरेमसा बड'लेण्ड ना सार ग्रिन बड'लेण्ड जागोन थेंक इउ सार थेंक इउ भेरि गुड